खुलुमबाय बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं फामि ब्रह्म नार्जारि। दिनै 12 अक्ट'बर एनएलएफबि आफादनि नैथि गायसनथाइ सान। दिनै 12 अक्ट'बर एनएलएफबि आफादनि नैथि गायसनथाइ सान। क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय डेजिगनेटेड केम्प आरो उदालगुरि जिल्लानि सनाय डेजिगनेटेड केम्पआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों एनएलएफबिनि नैथि गायसनथाइ सान। आफादनि नैथि गायसनथाइ सान फालिनायनि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय मुंख्लंफोरनो मान बावो। दिनैनि बे एनएलएफबिनि नैथि गायसनथाइ सान फालिनाय समाव एनएलएफबिनि चिफ एम बाथा, आफादगिरि आइ बुंथि, गाहाय नेहाथारि एन फानजारिजों लोगोसे एनएलएफबिनि गासै दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरा बाहागो लानानै आयेन आरो आब्रुथिनि गेजेरजों गायसनथाइ सानखौ समायनायै फालिनाय नुनो मोन्दों। मख'नाय जायोदि बर'नि बिग्रायारि हान्जा नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड थामहिनबा एनएलएफबिनि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव हारिनि रैखाथि, थामोनथा आरो उदांस्रिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै फिन सोमावसारनो ओंखारबोफिनदोंमोन। सोलिफु समाव दावहा दोनथ'नाय थासारियाव थानाय एनएलएफबि हान्जानि सरकारजों सावरायलायनाया सोलिगासिनो। दिनैनि बे नैथि गायसनथाइ सान फालिनायनि गेजेरजों एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि आरो दैदेनगिरि आइ बुंथिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंदो। गासै बर' रायजो राजानिसिम जोंनि नैथि गायसनथाइ साननि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोयो। थांनाय 2 बोसोर सिगां जोंनि एनएलएफबि आफादा जोनोम जादोंमोन। दा बे जोनोम सानखौनो गोसोखांनानै जोङो दिनै क'क्राझारनि सान्दामारि एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआवहाय खोब मोनसे रंगिना संगिना भाबै जोङो खुंफुंनो थाखाय थिरांथा लादों बा खुंफुंगासिनो दङ। जोंहा दायो ओरै बिबार बावनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। जोङो बेवहाय केम्पआव थाफैनाया दिनैसिम 1.5 बोसोर जाबाय। आरो जोंखौ आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आसा होनानै दोनदों। बे आसाखौनो जोङो नेनानै दङ आरो जोङो एनएलएफबि आफाद हिसाबै आसा खालामो जोंनि जि नेनानै थानाय फिथाइ, बे फिथाइया जाहाथे मोजां जायो। बर' हारियाव दिनैसिमबो जेंना सुस्रांजायाखै, बिनि सायाव मा फोरमायनो सानो? बर' हारियाव दासिमबो जेंना सुस्रांजायैनि गुबै जाहोनखौनो आंनि मोन्दांथियाव बे जाहैबाय जों खौसे नङा। जेब्लासिम जोङो बर'आ खौसे जाया अब्लासिम बर' हारियाव जेंना जेंगोनाया जोबनाय नङा। दा बेखायनो आङो एनएलएफबि आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै खावलायहरनो सानोदि गासै बर'नि दैदेनगिरि लोगोसेयैनो जोंनि आफादनि सोद्रोमाफोर आरो लोगोसे जोंनि गासै रायजो राजाफोरा खौसेथि जानांगौ। बर' हारि जौगानायनि थाखाय, थामोनथा रैखाथिनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ। नोंथांमोननि उद्देश्यखौ लानानै आसाम सरकारजों सावरायनाया बेसेबां आवगायनानै दं? जोंनि थांखिखौ लानानै बा जोंनि उद्देश्यखौ लानानै सावरायनायाथ' खोब मोनसे मोजां लेभेलावनो दङ आरो आसा खालामो जोंनि नैबे जि गायसनथाइ सान हाबाफारि, बे हाबाफारि उननि समनिफ्राय जोंनि सावरायनाया मोनसे मोजांसिन लेभेलाव थांसिनगोन होननानै जोङो आसा खालामदों। रन्जन दैमारि बिथांनि सायाव नोंथांमोनहा मा फोरमायनो सानो? जिहेतु बिथाङा दिनैहाय जोबथेसालिनि साजा मोननांगौ मोनदों। रन्जन दैमारि सारखौ जोङो मान होयो एनएलएफबि आफाद हिसाबै आरो इयुनावबो होलांबाय थागोन। बिथांनि जि मानगोनां हाइकर्टआ राय होबाय, बेखौ जोङो इनायैनो दुखु फोरमायदों आरो जोङो सानाखैमोन जे बिथांनि जि राय, बे राया आरो फिन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ बे राय जागोन होननानै जोङो फोथायनाय दङ। जोंनि एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनानै जों समस्त बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। আমাৰ প্ৰগ্ৰেছ আছিলে, এতিয়া অলপ ডিলে হৈ গৈছে। এইখন আমি মাত্ৰ ইয়াতে আহি পিনি আমাক মাতি পিনি ইয়াতে ভাত দালি খোৱা এটা নহ'ব দেই, চিধা কথা কৈছোঁ। আমাৰ এটা চলিউশ্যন ওলাব লাগিব। এতিয়াতো আমাৰ ৰঞ্জন ছাৰো এতিয়াৰ পৰা জেলৰ পৰা ওলোৱা নাই, আকৌ গেল। এতিয়াতো আমি কম্প্ৰমাইজ নকৰোঁ এনেও। কি পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব আগলৈ? আমি যদি এতিয়া কয় আপোনালোকেতো কিবা হৈ যাব। ষ্টেপ চাব আপুনি, আমি যি কাম কৰি আছোঁ আপোনালোকে চাই থাকিবা, আমি কি কৰি যাম। চৰকাৰৰ প্ৰতি আপোনালোকে সন্তুষ্ট নহয়? এনেকুৱাতো নহয়, আমি চৰকাৰৰ লগত সন্তুষ্ট এনেকুৱা নহয়। আমাৰ যি চৰকাৰ চলি আছে, মিলামিলিকে চৰকাৰ চলিলে বেছি ভাল আছিলে। যদি गभर्नमेन्टआ जुदि ज' जानानै जुदि सलायोमोनबा ना दिनैहाय रन्जन सारा गयोमोन। सोरखाया बेखायनो थाखायनो गवाखै, बर'आ खौसेथि गैयिनि थाखायनो गवाखै।
বড়ো তাৰমানে এতিয়ালৈকে তাৰমানে এক গোট হ'ব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে তাৰমানে আমাৰ ৰঞ্জন ছাৰে ওলাব পৰা নাই বড়ো যদি এক গোট হয় কালিহে ওলাব মই জানো তাৰমানে মাই কনচিয়াছ তাৰমানে ফিলিংছটা কয় তাৰমানে আপুনি কি ক'ব যে এইটো চৰকাৰৰ যিটো বিটিআৰ চৰকাৰ বা অসম চৰকাৰ কি ক'ব এতিয়া যি চৰকাৰ চলাই আছে এতিয়াতো পাব্লিকে চাই আছে কেনেকুৱা চলি আছে মই যদি কয় এতিয়া কাইবা পাৰ্চনেলি ল'ব এইকাৰণে মই কমেণ্টছ দিব নোখোজো যি চলি আছে নহয় আপোনালোকে সন্তোষ তাৰমানে কি ক'ব সন্তোষ নহ'বই ক'ব লাগিব ইনডাইৰেক্টলি তাৰমানে যি হ'ব লাগিছিল এতিয়ালৈ হোৱা নাই এনে যিমান একত হৈছে BSc BTC আৰু BTR একত যি হৈছে তাৰমানে চব ফাইনেল কিবা কম্প্ৰিহেনচিভ চলিউশ্যন লিখা আছে আপোনালোকে যদি BSc পৰা যদি এতিয়ালৈকে চাই সব কম্প্ৰিহেনচিভ সলিউশন বুলি লিখাই আছে মানে আমাৰতো এনে কম্প্ৰিহেনচিভটো নালাগে নহয় আমাক পাৰ্মানেণ্ট সলিউশনে লাগে বড়ো কাৰণে আলোচনা কেনেকুৱা চলি আছে চৰকাৰৰ আলোচনা কেনেকুৱা চলি আছে চৰকাৰৰ লগতো আমিতো BTC চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি আছো যাই পিনি সেইদিনা আমি গেছিলোঁ কথা পাতিছোঁ তাৰমানে আমিতো কৈছোঁ ডাইৰেক্টলি যেতিয়ালৈকে ৰঞ্জন ছাৰ জেলৰ পৰা ওলাই নহয় আমি सारेन्डार नखरों सेकेंड राइजिं डे सेलिब्रेशन खालामदों बे माबा क'क्राझारावनो डिजाइनटेड केम्पआव आरो उदालगुरियावबो खालामदों जोङो थाखाय बहुत मोजां दिन आरो जारिमिनारि दिन बे समावनो जोङो जोंनि जांख्रिथायखौ जों लाफिननो हादों जानो हागौ जों हाथियार दैदों अब्लाबो हाथियार दैनायजोंबो मोनसे सलुसन जायो बेखौ आंहा फोथायनाय दङ जाफुंगोन आरो सानसे समाव आंहा बेखौ दासिमबो फोथायनाय दङ आं दैदेनलांबाय थागोन एखे जेरैहाय जों ममेन्टामजों जों सोलिबोदोंमोन एखे ममेन्टामजों दासिमबो जों थांबाय थागोन